हेल' फ्रेन्ड्स खुलुमबाय आंनि गोदान भिडिअ बयखौ बरायबाय आसा खालामो नोंथांमोना मोजाङैनो दङ। दिनै आङो गोदान भिडिअ लाबोलायबाय। दिनै आं मा देखायनो नागिरदों नायबानो जाबाय आरोना। प्लिज आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार कमेन्ट साबस्क्राइब खालामना होबानो जाबायना। नायदो नै आं मा देखायनो नागिरदों नायदो। लादुमाया नायलाय खेव खेव बिहालथाया सोरनि हालथाया? बाय बिहरदों बिहरथारदों दिनै मानोबा मा संख्रि सापाति निम्बार साबुन सिनि दालि सापातिया बिदिनो आदारेबाव जोंहा माजा लोंसै ना खुनाला लोङा एसे एसेल' दे बारा मोनलोङा लोंदो मानो फैयामोन आलासिफ्रा नै लोंदो आइसक्रिम जादों नै लादुमाया माबा बुइसखौ मुख्राजों लोंगासिनो दंमोन लोंनायखाय उदैलायबाय जाम्बा लाखुमानानै मा नांजाखो नालाय जियाव गाबाय नाग्रायानो गाबाय नो बोरो बिदि आरो गियाना बोरो गान्था जाबाय सानैजों गेलेगासिनो नारबाव